खुलुमबाय। दिनै काति गासा एबा गासा सावनाय फोरबो। बर' सुबुं समाजाव बेनि गोनांथिया जोबोरैनो दङ। आबादजों सोमोन्दो थानाय एबा आबादजों सोमोन्दो खालामनानै फोरबो खुंनायफोरनि गेजेराव काति गासा एबा गासा सावनाय फोरबोआबो मोनसे। दुलाराय हादोरसायाव गासा सावनाय फोरबो एबा काति बिहुखौ दिनै फालिदों। आसिन दान आरो काति दाननि गेजेर एबा आसिन दान आरो काति दाननि संक्रान्तियावनो बोसोरफ्रोमबो काति गासा सावनाय एबा काति बिहु फोरबोखौ आसामनि सुबुं समाजाव फालिबोबाय थानाय नुनो मोनदों। आसामनि सुबुं समाजाव काति गासा सावनाया आबादजों सोमोन्दो गोनां मोनसे फोरबो। आबादारि सुबुं समाजाव बेनि गोनांथिया जोबोरैनो दङ। बड'लेण्ड निउज 24नि केमेरामेना मसलपुरनि बेलगुरि फोथाराव थांनानै दुब्लिनि आबाद फोथारखौ जोंनिसिम दैथायहरदों। आबाद दुब्लिया सोमखोर जाखांदों। दिनैनि सान एबा दिनैनि फोरबो जानाय लोगो लोगो बिनि सिगाङावनो माइ दुब्लियाव माइआ थरायनो हमबोयो। आबादारि सुबुं समाजा दैज्लां मोनसेयाव गोलोमदै गसर होनानै आबाद दैखांनो थाखाय नाजायो, माइ गायो। बे माइ गायनायानो काति गासा फोरबो सफैनाय लोगो माइनि गसानिफ्राय माइआ थरायबोयो। माइ आबादा जाहाथे मोजां जायो आरो माइआ जाहाथे गोग्गो जायो आरो एम्फौ एनलाया जाहाथे खहा खालामनो हाया, बेनि थाखायनो बे फोरबोखौ फालिनानै माइनावनि सेराव आर'ज गाबो। मोनाबिलि जानाय लोगो लोगो न'खरनि बाथौसालियाव आलारि बाथि सावनायजों लोगोसे दुब्लियावबो आलारि बाथि सावनानै फुजा खालामो एबा इसोरनि सेराव आर'ज गाबो। दिनैनि काति गासा सावनाय एबा काति बिहु फोरबोजों लोब्बा लाखिनानै जथायनाय रादाबा एसेनोसै। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड निउज 24। साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। नोंथांमोननिसिम बड'लेण्ड निउज 24आ काति गासा फोरबोनि मोजां हामलायनायखौ जासिहरबाय। गोजोन्थों।